जोङो नै सिङाव हाबबाय डकुमेन्ट भेरिफिकेसन खालामनो थाखाय जों सिङाव जिरायगासिनो दङ बे लाइन जिरायगासिनो दं बेफोर सिङावनो नोंथांमोनहा देखायजोबगोन गासिखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दिनै मोनसे खामानियाव फैदों आं गुवाहाटियाव दङ नै आं रुमखौ 6 थारिख आङो बे रुमाव थाबाय ओमफ्राय रुमाव नै आङो रेडि खालामजोबखाबाय बुस्थुखौ बेगफ्रा गस्लाफ्रा सेन्टफ्रा आङो बेखौबो गानखाजोबनोसै रेडि खालामजोबखाबाय आङो मा होननानै बुङो आङो अलरेडि दुगैखांजोब्बाय आङो माने दा पल्टन बाजाराव दङ आरोना पल्टन बाजाराव आङो दङ ओमफ्राय आङो दा थांसै मानोना दिनैनि खामानिया जाहैबाय मा डकुमेन्टस भेरिफिकेसन दङ दिनै जोंनि बे थांनायाव पास जानाय जेनाखि आनजादनि थाखाय दिनै जोंना डकुमेन्ट भेरिफिकेसन लादों दा बे हिसाबै आङो ओंखारसै दाहाय सिङाव खेबनै मोनग्रा मोनाखौ मिथिला आङो थेवब्लाबो आं लामायाव एसे खिथालांसै नोंसोरनो खाथि जायो पल्टन बाजाराव थाबाय नालाय आं पल्टन बाजारनिफ्राय 1 किल'मिटार 300 मिटार जायो आरो 1.3 जायो आरो ओमफ्राय आं मैया थाबायनानै नायखांखाबाय जायगासिम दाबो थाबायनानै थांगोन आङो मानोना आं गाखोआ फैसा गारा बिसिमाव फैयो आरोना स' फैदो अब्ला नोंथांमोननो आङो खिथालांसै अब्ला नोंथांमोनहा इन्टारेस्टेडबा अननानै आंनि सिगाङाव रायलायबाय थाबानो जाबाय जोबजासे महाराजानि मा लिरदों नै हटेल महाराजायाव रुल एन्ड रेगुलेसनाव मा लिरदों नै मा दोनदों चेक आउट टाइम इट्स 12 noon माने 12टायाव बिसोरो चेक खालामबाय थायो रुमखौ जोंनि 12टानि गेजेराव माने रुमा खालि जायाखैबा बेखौ सास'फिनगोन आरो ओमफ्राय होनना बुंदों आरो बर्डार्स आर रिक्वेस्टेड टु अलवेज लिभ दियार रेसपेक्टिभ रुम्स की एट द रिसेप्शन्स काउन्टार व्हेनेभार दे गो आउटसाइड द हटेल थारमाने बिसोर मा होनना बुंदों जुदि हटेलाव जोङो रुमखौ लानायनि उनावहाय नों बायहेरायाव थाङोबा रुमनि साबिखौ जेब्लायबो माने काउन्टाराव गालांनो थिनदों गालांनांगौ जाहैदों माने रुमनि साबिखौ लांफानो मोननाय नङा मिथिबायना बेखौ होनदों ओमफ्राय मा होनना बुंनाय The management will not be responsible for any loss, thief of any article of the borders and the foods the borders are requested to leave their available, including the case amounts which the manager and to obtain such partnership. Briefcase or any others the containers will not be accepted. ओमफ्राय मा होनना बुङो बाय जुदि रुमावनो माबा मोनसे गोमायोबा बेनि रेसपन्सिबिलिटिया हटेल मालिकनि नङानो ओंखायनो नोङो फैसा जुदि मोजां मोनसे माबा मोनसे डकुमेन्ट्सखौ नों गालांनांगौबा बे काउन्टाराव गालांनांगौ आरो ना काउन्टाराव गालांदो ओमफ्राय बिसोर रिसिभ हरगोन आरो ना नों माखौ गालांदों बेखौ आरो ना खिन्थु बेगफोरखौहाय बिसोर मा खालामनाय नङानो बेखौ आजावनाय नङा आरो बाहाय नों बेगखौ रुम सिङावनो दोननांगोन आरो ना इम्परटेन्ट बुस्थुखौ नों लानानै थांबानो जाबाय बे आरो ओमफ्राय मा बुंदों ड्रिंकिंस अफ एलकहल वेन and use of drugs and similar things inside the hotel are strictly prohibited. मा होनना बुंदों रुम सिङावहाय जुदि जौ लोंनाय माबा मोनसे खालामनाय बा ड्राग्स जानाय बेखौ माने बाहाय एलाउ गैया बेखौ माने गोख्रोङै बाहाय हेंथा दंखायो ओमफ्राय रुम सार्भिस will be extended only from 6 AM to 10:30 PM माने 6टानिफ्राय 10:30सिम आरो ओंखायनो मा होनना बुंदों नोङो दा 10:30नि गेजेरावनो ओंखारलांखागोन आरो रुमनिफ्राय बे आरोना बे बारबाथाय नोंनाव आरो हमफिनगोन The parking of any vehicles or two-wheeler in front of the hotel is at own risk. Rights of admission are always reserved. मा होनना बुंदों नों जुदि गारि घरा लाबोनानै थाफैदोंबा बेवहाय टु व्हिलारा रिस्क गैया आरो नों बाहेरायाव नों पार्किं खालामनांगोन खिन्थु बेनि रेसपन्सिबिलिटिया गोमानाय मानाया नोंनि दायथ' आरो बाहाय बिसोर दायथ' लाया हटेल मालिका ओमफ्राय नाव लेडिस आर नट एलाउड इन रुम उइदाउट हेभिं एनि प्रपार रिलेसन मा होनना बुंदों बे रुमावहाय हिन्जावफोरखौ एलाउ होआ होनदों देट मिन्स माने नोंजों मोजां सोमोन्दो नङाबा बे जेनेबा बे नोंनि बिनानाव जानांगोन बा नोंनि माबा मोनसे सोमोन्दो जानांगोन बा नोंनि वाइफ जानांगोन अब्लासो बे रुमाव थाफानो मोनगोन आरो नङाबा थाफानो मोननाय नङा आरो बेहायनो मा होनो मेनेजमेन्ट हटेल महाराजा स' बेखिनिखौ एसे फोरमायजोब्बाय आयनायावनो आङो सेल्फि लानोसै आयनायाव थानो मोनफेराखैना आङो ओंखायनो आं सेल्फि लाबाय आं थाबायगासिनो दङ थांबाय दं ओमफ्राय आं थाबायनानै थांगोन आरो ना 1.3 किल'मिटारल'खा आं थानाय जायगानिफ्राय बे बाखाजों आं माखासे ड्रेस गाननानै ओमफ्राय नायबाय थादो नोंथांमोना इन्टारेस्टेड मा आं खिथालांसै आं मारै थांगोन आङो गुगोल मेप मैया नायनानै थांखादों नालाय दा आङो जेबो नायनांला आं दा खालि थाबायनानै थांसै थाबाय थांगोन बेसेबां सहैयो सहैगोन आरो नोंथांमोना इन्टारेस्टेड नायलांबाय थाबानो जाबाय सफैदो अब्ला आं सोलिफैगासिनो दङ जाम्बा बायदिसो थाबायबाय आं गाखोनो बायो आरोना जेराव थाबायनानै सौहाखायोबा एक्सारसाइसबो जालाङो
ओमफ्राय बाइक जासिदोंमोन आरो बाइक नांगौ बाइक लांदो होननानै बाइक आवलाफ्रा ओमफ्राय आंथ' लाया आंथ' फाग्लासो नालाय बिदियाव आङो गुगोल मोनखाबायबा आरो आं मानि थाखाय लाबावनो नांगौबा बिन्दास थाबायना थांगोन आङो ओंखायनो आं थाबायबाय आरो दा ओंखाम नायबाय थानानै दा फुंनि पौने 8 जाबाय ओमफ्राय दा मानसिफोर नायदों बेसेबां बिजि जागासिनो दं दानो माने मानसिफ्रा बिराद मोजां थाबाय फुंनिफ्रायनो आंथ' मोननोसै गोलै थाबायनानै मालाबानो फाक्काखौ मोनाखिसै आं आथिं गोलावजों जाबजों माला मोननोसैथाय थाबाय गुवाहाटियाव फैबाथाय जामा फाग्ला बायदि थाबायो आं खेबसे दिल्लीयावबो थाबायहैबाय फुरा गामसा गाननानै दिल्लीयावबो थाबायखावहैबाय जोङो फुरा इन्डिया गेट नायबाय राजभवन नायबाय फुरा नायजोब्बाय आरोना थाबायनाय होनबाथाय मोजां मोनो आरोना गुसुंबा आरो लोगो थायोबाथ' साबसिन मोनो थाबायनो आरोना बे आरो फैसाबो गैया जाहैबाय नालाय थाबायखानांगोन फैसाबो होनो हाया अट' गाखोनो बाइक लानो टट' गानो जुदि फैसा होनो हायाबाथ' नोङो फैगोन थाबायखानांगोन आंजोंहाय सासे लोगो फैफानो नागिरदोंमोन ओमफ्राय आङो बे लोगोखौ लाबोस्लाबनो हायाखिसै बाथ्राया जाहैबाय मा आं एसे खिथानोसै बेखौनो बे लोगोआबो नोंसोर नायदों जानांगौ भिडिअखौ मानो होननानै बुङोबा आङो मोनायाव वाट्सएप नायबाय मोनानि 9 बाजि लोगो लोगो वाट्सएपआव मोनसे मेसेज फैबाय ओमफ्राय बाहाय सोरनि डकुमेन्ट भेरिफिकेसन दं बिसोर नाम माबा फैबाय आरो नामथ' नङा रल नाम्बार फैबाय एप्लिकेसन नाम्बार फैबाय सिरियाल नाम्बार फैबाय ओमफ्राय डेट फैबाय माने 22 टेस्ट नालाय ओमफ्राय आंना 22 दं दाना 22 दङ ओमफ्राय सिरियाल नाम्बाराबो आंना 79 सिरियाल नाम्बार आसरित संबाय आङो लोगो खारबोबाय खारनैसो आङो सेकारनाव फन खालामबाय आङो सेकारा होनबाय आंनो टिकेट नांगौमोन होननानै गाबोन गुवाहाटि थांनांगौ जाबाय अननानै आंनो टिकेट मोनसे दोनथारदों खाफाल मोजां टिकेटआबो दंगारो मोननैसो दंमोन आरोना ओमफ्राय आं मोनसेखौ लाबाय ओइबारसिनो आङो फुङाव ओंखारबाय ओमफ्राय सुपार गाखोनानै फैनांबाय आरो साहाजों खाफाल दङबा दाउलाया दैना होयो बायदि आरो नङाबा सिट गैयाबा फैनो हाखाया दा फैजाखाया आरो नों गसंबाय थानो सुपाराव गसंबाय थानो बोरै लासिं मा गसंबाय थानोलाय बे जाया आरोना ओंखायनो आङो माबादों ओंखायनो गाज्रि दामोनसै नेक्स्ट 1 तारिखआव जयनिं जागोन गुवाहाटियावनो जाबावनांगौ आं जियाव दा डकुमेन्टस भेरिफिकेसन होगोन बे डकुमेन्टस भेरिफिकेसन होनाय जायगायावनो मा जागोन जयनिंआ बाव जाफैनांगौ आरो ओमफ्राय आङो बे जायगायाव जयनिं जानो फैबा आङो लोगोखौ लाबोफानोसै आरो बिथाङा एसे गुवाहाटियाव बेरायनो लुबैदोंमोन ओंखायनो आं लाना फैगोन उदाल जानो नाङा माने आङो 31 तारिखआव फैफिनखागोन नालाय अफिसा बेनि लोगोफोर नैबे जाहैबाय सेनि खुथि होनो जायगाखौहाय जों दा जिरायगासिनो दं सियाराव जोंनो सियार बनानै होदों नै बिराद बुरजा दङ बाय केन्डिडेटफ्रा बाहाय 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडफ्राबो बाव फैदों आरोना 4th ग्रेडखौ बाव लिंहरफानाय जादों 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड खेबसेनो लाखाबाय दिनै आरो गाबोन दिनै जायफोर रल नम्बर गोनां बिसोर फैबाय दा बेखौ नोंथांमोननो फोरमायनानै होबाय नोंथांमोनहा नायलांबाय थादों जों दा नै टकेन नाम्बार लानानै जों लाइनाव थाबाय टकेन नाम्बार लानो थाखाय बाहाय गावबागाव टेबोल नाम्बार वाइस होखादों टेबोल वाइसै होदों बाहाय टेबोल 1 टेबोल 2 टेबोल 3 टेबोल 12 सिम दं आरो दा जों नै सिङाव हाबबाय टकेन लानानै बैयाव बैसोर 3 अफिसारफोर दं बाहाय बिसोर भेरिफिकेसन खालामगासिनो डकुमेन्टस दा मा नायदोंथ' दाथ' मिन्थिथ'वानो आरोना दा बिसोरो नाय फाइनालि गाइस डकुमेन्टस भेरिफिकेसना जोब्बाय डकुमेन्टस भेरिफिकेसना जोबनानै आं दा फैफिनबाय आं दा गारियाव थांनोसै गारि मोनसेबा जागोन आङो दा ओरैबायदि भिहिर दङ गोबां दिनै 300 प्लास होननानै बुंदों जोंनि डकुमेन्ट भेरिफिकेसन जादों बिदिनो ओमफ्राय आंना थांगासिनो दं आंना डकुमेन्टस भेरिफिकेसना जोब्बाय दा 25आव आं एपइन्टमेन्ट लेटार डाउनलड खालामनांगौ ओमफ्राय बिनि उनाव 1 तारिखआव बेयावनो जयेन जाफैनांगौ जे जायगायाव दा डकुमेन्ट भेरिफिकेसन खालामदों बावहाय आङो दा थांफिननोसै आरो